हेलो फ्रेंड्स नोंथांमोनखौ आंनि बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबावबाय दा लोगोफोर जों नायनोसैलाय अफिशियेल नटिफिकेशन बेनो जाहैबाय गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय अफिशियेल नटिफिकेशन फैदों एडमिशन थाखाय दा बे एडमिशना जाहैदों B.Tech नि जायफोरनाखि B.Tech खालामनो गोसो फाइनालि नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनो हासिगोन दा जों थांसै गोबाव खालामालासिनो जोङो नायनोसै अफिशियेल नटिफिकेशन बेनि गेजेराव नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनानैबो बेल आइकनखौ थुनानै सेलेक्ट अल होनानै लादो जाहाथे आं गोदान गोदान आपडेट होयोब्ला नोंथांमोना नटिफिकेशन मोननानै मिथिबाय थानायनि दा नै आं लाना फैबाय अफिशियेल नटिफिकेशन गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय फैनाय इनस्टिट्यूट अफ साइन्स एन्ड टेक्न'लजि बेवहाय नुनो मोनदों नोंथांमोना दा बेवहाय जोङो नायदो नै लोगोफोर एडमिशन नटिफिकेशन थ' बे फैदोंमोन 5 अक्ट'बराव दा बेवहाय आं ससे फरायना होनि लोगोफोर बेनि अनलाइना नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हासिगोन बेवहाय होनदों लोगोफोर इट इज हियर बाय नटिफाइड टु अल द कनसार्न डेट फर द एडमिशन इनटु द B.Tech थ' लोगोफोर बेवहाय नुदों नोंथांमोनाहाय माने खालामनो हासिगोन एडमिशननि थाखाय नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनो हासिगोन दा बेनि अनलाइन एप्लाइ खालामनायनि डेटआ जाहैबाय नैबे 5 अक्ट'बरनिफ्राय स्टार्ट जाबाय एबा दिनैनिफ्राय जाबाय आरो लास्ट डेटआ 10 अक्ट'बरसिम थाहैगोन बिनि गेजेराव नोंथांमोनाहाय डाइरेक्टरेट अफ टेक्निकेल इडुकेसननि अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनांगोन दा बेनि वेबसाइटखौ नोंथांमोना मिथिगौ बेनो जाहैबाय dte.assam.gov.in थ' नोंथांमोना बेवहाय थांनानै अनलाइन एप्लाइखौ खालामबानो जाबाय दिनैनिफ्रायनो खालामनो हासिगोन 5 अक्ट'बर जाबाय लोगोफोर 10 अक्ट'बरसिम थाहैगोन ओमफ्राय जों नायदो नै बेवहाय जों मायाव खालामनो हागोन बुङोब्ला बेवहाय लिरनाय दङ B.Tech in बाय'टेक्न'लजि थ' बेवहाय नोंथांमोना खालामनो हासिगोन आरो मोनबावबाय लोगोफोर इन कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं बेवहायबो खालामनो हागोन आरोबाव इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेसन इन्जिनियारिं बेवहायबो खालामनो हागोन आरो लास्टआव जों मोनदों लोगोफोर बेनो जाबाय इनफरमेसन टेक्न'लजि थ' नोंथांमोना B.Tech खालामनो हासिगोन बेवहाय होनायाव दा बिनि एप्लाइ खालामनाया नोंथांमोना नैबेवहाय नुदों नैबे 5 अक्ट'बरनिफ्राय लानानै 10 अक्ट'बरनि गेजेराव जाबाय थागोन थ' नोंथांमोना खालामनो हासिगोन दायो नोंथांमोना खालामदो dte.assam.gov.in आव थांनानै अनलाइन एप्लाइखौ खालामबानो जाबाय ओमफ्राय बेवहाय काउन्सिलिंआ जागासिनो दङ लोगोफोर काउन्सिलिंआ जागोन थ' नोंथांमोना बेवहाय बेखौहाय एसे मेरिट लिस्टआव नायनाय जागोन होनना बुंदों लोगोफोर थ' नोंथांमोना बेवहाय बुंदोंना नैबे थ्रु दा सेन्ट्रेल काउन्सिलिं प्रसेस टु बि कन्डाक्टेड बाय दा डाइरेक्टरेट अफ टेक्निकेल इडुकेसननि थाखायसो नोंथांमोनखौहाय बेवहायसो नायनाय जागोन थ' नोंथांमोना मेरिट लिस्टआव मोननाय जागोन दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानैबो लादो गोदानै फैदोंमोनब्ला दा लोगोफोर आं भिडिअखौ दिनै बेवहायनो दोनथ'बाय